आंबो हुक खालाय फायजा सागबाय थां यागबाय थां याखुनो तांनाय रगबाय आं टङि फायजा आं सिउ मो हाय जरावो ताबले किजा जरा से काहामुखा मन तासा सगा रखे तेबो जरा साया हुक खायनि रनि बागिता आफ्रु मगदामबो याखु माइबो मानियाखु आ जरा बेलाय खन टेक्ट कष्ट दं आबो जों सिउ आबनि बैना जों सं लायखा बि बागलायनि बर रखनो जों जे फारितै जों जे याक चुक्तै हाति बारसानि सामगुनखौ थाङै रि फायनो नि जों फायलाय मानिसै म आं आनि साक बायथानि रां बाय सिमिया आनो सुबानाय गोबां इन्जिनियार सब दङ डक्टर रबो दङ आं बरनो बेलेखन हामबाय दिउ बर सुबा माने बागै सामनि हिम बर तुमुं चुबाया गांगे हाम मानि ना अर तुइ फेमेंया तुमां तुइ फेमेंया गांगे नरबा सुबा सुमानग्ला खमु देरि बना तेसा कोगां सानानि मुसुमानि के मोसि अर गोबां मन हिनि मानो अ म थाने बखै फायकना हिनै बा सीपीएम नि बखै बा आईपीएफ नि बखै कुनु आतिया म टोटली चिने बरनि बागै जों फायो एन म चिनि बरक न फायो कामनि हिमा चिनि बरनि बिसिं बाक्सा आईपीएफ टिपुन खाइमानो यूजी सॉरी म थापुनो खाइमानो आतेदि बना बीजेपी बो तंग खाइनाय सीपीएम बो तंगनाय आबो हारितनि ग्रादि कुनु पॉलिटिकल या आंनरने वोट बो सानानि बागै फाया म नरना हामजागमानि बागै आं मुंसारि मियाफुनो जों मुंसारि मियाफुनो जे फारिति दिनानि बागै फायमानि सिदो गांगाय नरक तुमुं म मानिनो खा बायख्लायै यासागै नाहार गांगे आं बेलेखेनो खाकसागनाय जों बेलेखेनो खाकसागनाय नरक गसिना खानाय बुलिना तुमुं काइटर सुबा गांगाय फिनांगो आनि या फाव तुं फान तंग गांगे आनि यागो तुं रां पैसा तंग गांगे आफ्रो आं बायगे चुबायमान जों नायनाय या बताबो गांगे जे तंगमानि माइरं किसा बेरमा किसा 10 नि दाल किसा हक किसा तंगा जागावो ते सोयाबिन किसा तंग आबनो नरक किसा यासागलाय दो ते आं नायनाय नरक आनि बागै ते चिनि हारि दफानि बागै सुरि लाय जे समतायनो फनो पुइतो खलायतुं आबनो सुरि लाय तामनि हिमा चिनि हाति दफानि हालक बिदि जाथायाब्ले ताबु आतेदिबा पाइथागो आंते गाजा कक सानामु संखाय आं तिनि कुबुइनो तेबो खाकसां खाते खाफुरका तांनि साइदमान तांनि के आं सिया यांगो चिनि दफानि चिनि त्रिपुरा बस हंनि चिनि बर बजा तंगुनै इनि नां पुजा जों साइमानो त्रिपुरा बस हंनि चिनि दफानि बर बजा तंगुनै ओके फिया बांकी जा खास आया लें खावजा फाय चिनि बरनि बरक खिलाय माने जों जत्तन थानसा जों दत्तन चिनि बरक से मांगनाय दो जागावो त्रिपुरा अंगै चिनि बरक देवर बांगे चिनि बरक आतिया जों कायसा दफासि वानसार बंते क्रेडी बा दास दङ चक्रवर्ती दङ बरतो আমাদের दास हियाबले बा আমাদের चक्रवर्ती तो हिया আমাদের बांगाली नहीं नो आते दिबना जों बम देखेनो वारखे वानसुनानि बिकॉज त्रिपुरा रखके देवरबा तंगै मेंया रियां क्रिके त्रिपुरा तंगै मानया रुबो मुसांया जों चिचुकु होदा 19 ट्राइब जे हिमानि आबो कायसा के मोसां दो आपने भाई आं कोइनाय जस और आसु तोने रक्सिमी है और बुसाई तोने रनबो चिनि दफा बाय चिनि दफा ने थाइप्रु आनि चिनि तांलाय जादि जों जतन कायसासि दो के बेले बेले के हामबाय गेट फादि लिस्टिकलाय लायदि जों बाहिकलाय बागलायनानि आबो बागलाय जों बकसलाय स्लेज कामनि बदरबो हासालिथाय मानिबा